नाइदिबो बरसरानि केहा कारेन्ट ट्रान्सफारमान तलाव बो आर्टिन दङ के बो आर्टिन जेकुनु ट्रान्सफारमाव सो आर्टिन दङ के आर्टिन ओ बेसिबाव के आं ओइ मतेव चुङाप्ले माने कारेन्ट गिम मतो बिनि केहा सरबेराय दं नायनावा के सरबेराय सरबेराय क्रय मो बायतिनियो ताव बरफ बेरा फायो जायो आबो आर्टिन सानाव मय ताव जागाव न बायथा हिनबनायदि के बदिके ताव बेरा आमसे बो ब्रो उखुना नांमायो के बदियो बेरा आंया माने ब्रो उखे मावनाय आरो मय बो निबावले आं डिपार्टमेन्ट आवनो फनो दुसि चुंमायो माइसिके बरो ब्रो सरबेराय रिमो क्रय बावये बो ट्रान्सफारमा बो आनन्द बाजार थमस बाय गस्राम लामानि केहा लामाफोर खुङोनि ट्रान्सफारमा केबो ट्रान्सफारमा वो केहा कारेन्ट रियाव मो सेउं दंहा के बरो बिनि सरबेराय नांमो आरो फनो बरो सरबेराय यामो बायतिनियो बो बेरा हिंता बरो जागा न पायहा के बरो ताव बेरा आंया माने ब्रो उनखे मावनाय के ताव बुं जखन कारेन्ट ट्रान्सफारमा निबो आर्टिन रिमो बरो नां मो ब्रो ख्रो खिनो रुहानो रुखनो बुखावला रुमाय नेक्रय थै था के मो ताव तवा बायके खाव ये तै खायो जों बर तरा वसु फाया नैदि बोले बारे किए गथैया हिमयो माइके कारेन्ट ट्रान्सफारमानि बेराय दु मक्रय बये तिनियो सेबो बेरा खनायो पोइंगा मिसु बा ब्रो फनो बदि किए शर्ट जायो थैमयो आरखोमि बदिमा न डिपार्टमेन्ट नि सिङाव फनो नाये सा बेरायरो दुमाय के बारे खिनो हामनाय हिनो माजों